निउ ट्रेडिं कोऑपरेटिव सोसाइटी मुंनि मोनसे गावारि फसंथान रायजो राजाफोरखौ थगायनायनि अजद। गुरुसराव नंखायै रांनि फसंथान खुलिनानै मुलाम्फागिरिफोरखौ थगायदों। नीलकमल पाल मुंनि सुबुंनि बेरेखायै बे थगायनायनि अजद रायजो राजाफोरनि। फिसा फालांगिरि सरासनस्रा रायजो राजाफोरनिफ्राय 100निफ्राय 500 रांसिम दोनथुमनायनि मुङाव रोजा रोजा रां खांथिना बे समाव खारखुमानानै दं नीलकमल पालआ। मोननो गोनां रांखौ मोनैनि हाकार जादों रां दोनथुमग्रा भुगिनांनाय गोबां मुलाम्फागिरिफ्रा। नीलकमल पाल मुंनि सुबुङा निउ ट्रेडिं कोऑपरेटिव सोसाइटी मुंनि गंसे राङारि फसंथान खुलिनानै गोबाव सम सिगांनिफ्रायनो धोन जमा खालामबोदोंमोन। मुलाम्फागिरिफोरनो धोन होफिननायनि सम जानाय लोगो लोगो न' नागारनानै खारखुमानानै दं नीलकमल पालआ। आथिखालाव भुगिनांनाय मुलाम्फागिरिफ्रा नीलकमलनि नखर आरो गरेश्वर पुलिसनि साखाथियाव थांनानैबो जेबो फिननाय मोनाखै होनना अजद थिखांदों। बे समाव नीलकमल पालनि सायाव आयेना माबायदि राहा लायो बेखौ समाजआ फोरमायसिगोन। जाथाय जानाय माबाया जाहोना जाबाय जे आं खासे जेनेबा बेपारि मानसि आरो दा बेपारि बा आं गरेश्वर बाजाराव सानफ्रोमबो हाथायाव फैबाय थायो माल फाननो सला फाननो फैबा बेनिफ्राय आं दा सानफ्रोमबो फैनाय थाखाय दा माने निउ ट्रेडिं ससाइटि मोनसे ससाइटिनि जिथु मालिकआ नीलकमल पालआ जेनेबा आंखौ लोगो मोनबाय। लोगो मोनना इसानो बयनिबो फैसा कालेक्सन खालामबाय थायोमोन आरोना। फैसा कालेक्सन खालामबाय थायोबा बियो थिग बेबायदिनो आंखौबो बुंफैबाय इयो जे आंनियाव फैसा दोन ओरै थोरै नों दिनाव जि हायो 100 हायो 200 हायो बिदि होननायखाय आङो बिनियाव माने 100 के दोनबाय आरो न' दैलि हमनानै दैलि बेसिस हमबाबो थारमाने सप्तायाव खननै दोनोमोन आरो खननै दोनबा ओमफ्राय इसानो दिनै आंनिया माने बोसोरसेयानो जाबाय। बोसोरसे जाना दा फैसाया मोनां जाथारबाय मात्र मास मोनथाम दंबावोमोन आरो मास मोनथाम दंबावोबा बेनिफ्राय दा दिनै माने थांनाय बृहस्पतिबारनिफ्राय आं फैफिनबाय हाथायाव फैनानै बेनिफ्राय हाथाया जोबां समाव जिथिया बे नीलकमल पालखौ जिथु निउ ट्रेडिं कम्पानि ससाइटिनि मालिकआ फैयैखाय आं खाथिनि दखानिफोरनो सोंबाय आरो बे आमखाया मानो फैयाखै दिनै होननानै। दा फैयाखै होनना सोंनायाव दा इसोरनि दखानिफोरा खिथाबाय जे मानसिया माबा खारबाय होननानै। बहुत मानसिनि फैसा होनो दोङो इसानो फैसा माबाखौ होनो हायैनि खारबाय होननानै बिदि आं खोनादों आरो। मा खावलायो दा प्रखाखननो जनायगोन ना जनायाखै नोंथांमोना? प्रखाखननो जोङो थांदोंमोन थांबा बिथांमोना माने जोंखौ स्पस्त बुङाखै आरो जेनेबा माबाखौबो लानो इसोर खाननैसो नायनायनि बाथ्रा बुंदो दे माबा मानसिया महा थांदों महा मादों इखौ खाननैसो नायथ' बेफोरबायदि होनना बुंदो आरो। नीलकमल पालआ बहानि मानसि? नीलकमल पालआ गरेश्वरनिनो बे माबा कल'नि रेल कल'नि खाथिनि मानसि आरो इयो। बिथांमोना मा थानायाव जनायदोंमोन? गरेश्वर थानायाव। साबेसे मानसिफोरा बेबायदि दोनदों? मानसियाथ' बहुत दङ दा गरेश्वर बाजारावबो बहुत दोननाय दङ आरो दोननाय दङबा दा जोङो रायज्लायजोबनाय थाखाय गासैदोबो जों जाय खानैसो मिथिलायो जों बिसोरजों रायज्लायबाय ओमफ्राय नै बिथिंबो बिथां आदामोना दोङो बिसोरबो खोनादालायनाय जों जमा फैनानै माने खानसे इसानि न'आव फैनानै सोंबाय आरो सोंबाय बेनिफ्राय बिनि नीलकमल पालनि बिसिखौ लोगो मोनदोंमोन। नीलकमलनि बिसिखौ लोगो मोनबाय बियो बुंबाय जे मानसिया गोमाना दोङो होननानै बुंदों आरो दा गोमाना थानाय बाथ्राखौ जों लानो माने एसेबां माबा गोरलैयाव लानो हायाखै आरो। नोंथांनिया बेसेबांसो रोजा जाखोमोन फैसाया? आंनिया गासैदो 42,000 जाहैबायमोन। सानफ्रोमबो खस्थ' खालामनानै जों एसेबां खस्थ' बेबायदिनो बेलेग हाथायावबो थारमाने जोङो दखान लाना थाङो नालाय बेफोरावबो दोनबाय थायो खिन्थु बेफोरनियालाय इसा जाफेराखैमोन आरो खिन्थु नैयाव इसा जाबाय आरो। जोङो बेंकआवबो थांनो हाया नालाय सम मिलायैखाय जों बाजारफोरावनो गोलाङोमोन आरो एसे। सरकारखौ मा खावलायो बे समाव? सरकारखौ बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना मोजां माबा बिजिरनानै मानसिखौ बहरनानै जोंनि फैसाखौ एसे मोननायाव हेफाजाब होयोबा मोजां जागौमोन आरो। प्रखाखनखौ खावलायसेयावबो नोंथांमोननि जेबो माबा लायाखै? बेबस्था लायाखै? खावलायनाया एसे खावलायदोंमोन खावलायनायाव थारमाने इसोर बुंबाय आरो साननैसो नेथ' होननानै बुंदोंमोन आरो प्रखाखना। बेनि थाखाय जों दिनै दा निउसाव फैनाय जाबाय आरो। आङो हाग्रामारि आंनिया। नीलकमल पाल गुरेश्वर পুৰণ বজাৰ মই তাত পইচা থৈছিলো সি বহুত মোক কৈছি যে মই পইচা নামাৰো তহঁতৰ পইচা দিম এইগিলা কৈ কেনে মোৰ মনটো আৰু সাহস দিছে
সিহঁতে মই সেইকাৰণে আৰু কৰিছো বোলে আপুনি ডেইলি কিমান টকাকে থৈ আছে ডেইলি মই 150কে থৈ 120 টকাকে থৈ আছিলো কিমান হৈছিল আপোনাৰ মোৰ 60,000 টকা 60,000 টকা এতিয়া 1 টকাও দিয়া নাই 60,000 টকা 1 টকাও দিয়া নাই মোৰ মিস্ত্ৰীটো হৈছে সি পলাই গ'ল আপুনি কেনেকৈ থৈছিল পইচাটো কষ্ট কৰি কেনে মই কিমান কষ্ট কৰি থৈছো মোৰ মালিকে আদা ৰহুন বিক্ৰী কৰে আৰু আমাৰ পৰিয়াললৈ 7জন পৰিয়াল মই কিমান কষ্ট কৰি কেনে থৈছো মোৰ পইচাকেইটা মাৰি গ'ল মই এতিয়া কি কৰিম মই একো ভাবি নাপাওঁ এতিয়া আমাৰ থানাত গৈছিলো থানাৰো পুলিচে একো নকয় থানাৰ পুলিচে কিবা হেৰি নকৰে আমাৰ কথা দামী নেদেয় মই ইমান কষ্ট কৰি থৈছো মই এতিয়া ছোৱালী কেনেকে বিয়া দিম মোৰ 4টা ছোৱালী আছে আৰু বিয়াৰ কাৰণে মই এতিয়া একো উপায় নাই এতিয়া আমাৰ হিমন্ত শৰ্মা আমাৰ অনুৰোধ কৰি কৈ আছো হিমন্ত শৰ্মাই আমাৰ কিছু ব্যৱস্থা ল'ব লাগে নহ'লে মই ঠাইত মৰি যাম একদম মোৰ কোনো উপায় নাই হিমন্ত শৰ্মা কোনো একো নকৰে মই ইমান দিন ধৰি মই কষ্ট কৰি আছো হিমন্ত শৰ্মাই একো ব্যৱস্থা নলয় কিয় নলয় হিমন্ত শৰ্মা ল'ব লাগে থানাই ল'ব লাগে কিয় নলয় আমি তাৰে বৰষাকে আমি আছো ইয়াতে তা আমি ভোট দি আছো সি আমাৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে কিয় নলয় আমাৰ ব্যৱস্থাটো